एमसेले दिलीप बर'आ गावनि बियाबनि 3 नं थिख्ल'सुबा गामियाव 2 लाख रांनि चेक रानदों। अदालगुरि कालिंदुवार बियाबनि एमसेले दिलीप बर' बिथाङा 3 नं थिख्ल'सुबा गामिनि थानसालिखौ मोजाङैनो लुफुंनो हानाय बायदि गामि आफादनो 2 लाख रांनि चेकखौ अनसुंथाइ महरै गथायो। मोनसे मेहेरगोनां हाबाफारियाव सावरायलायनायनि गेजेरजों 2 लाख रांनि चेकखौ गामि आफादनो गथायनानै होयो एमसेले दिलीप बर' बिथाङा। अनसुंथाइखौ मोननानै 3 नं थिख्ल'सुबा गामिनि रायजो राजाफ्रा गावसिनि गोजोननायखौ फोरमायो आरो बिटिआर सरकारखौ साबायखर बावो। रांनि चेकखौ होनायजों लोगोसेयैनो बिटिआर सरकारा खोथा होनाय बायदि लासै लासै जौगानायनि हाबा मावफुंलांगासिनो थानायखौ रायजो राजाफोरनो फोरमायनानै होयो एमसेले दिलीप बर' बिथाङा। बे समाव कालिंदुवार बियाबनि एमसेले दिलीप बर' आरो गामिनि रायजो राजाफ्रा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो आबुङै मिथिना ला। दिनै जोंनि बिटिआर सरकारा जोङो दिनै जोंनि 2.5 बोसोर जाबाय जों सरकाराव फैनाया, खिन्थु जोङो किसुमान थासारिनि थाखाय बिखेखय कर'ना थासारिनि थाखाय जोङो खामानि मावनो हायाखैमोन, खिन्थु जोंनि सरकारा गोख्रोङै खामानि मावनाया 1.5 बोसोर जाबाय। दिनै जोंनि बे बिटिआर हालामखौ जौगाहोनो थाखाय जोङो गोबां आसनि लानाय जादों आरो बेबायदिनो जोंनि बिटिआर ओनसोलाव गोबां गोरिब गुन्द्रा दोङो। गोरिब गुन्द्राफोरनो दिनै जोङो बेफोरो माने आसनि बा किसुमान स्किमफोरखौ जोङो दिनै फोसावगासिनो दङ आरो बेबायदिनो जोंहा जि आलारि बाथि जिथु बिथांखि बेखौ जोङो दिनै आंनि बिहाबाव जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय जों मोननो हादों। बेबायदिनो आं एमसेले हिसाबै दा जोंहा गोबां माने धोरोम आफाद दोङो। दिनै गासैबो जोंनि बे बिटिआर हालामाव गोबां जाथि जनगोष्ठी दोङो। बेबायदिनो जोङो गासैबो बाथौ मन्दिर, हरि मन्दिर, शिब मन्दिर गासैबो जोङो बे चेकखौ रानगासिनो दोङो। नोंथांनि समष्टि हिसाबै बियाब हिसाबै मोनबेसे बिथांखिनि आसनिखौ मोनबेसे थानसालियाव आङो अलरेडि 14 थारमाने 14टा माने थानसालियाव आङो रानगोन आरो दिनै बेबायदिनो दिनै 3 नं थिख्लिसुबाव दिनै फैदो रायजो राजाया जाबायदि बरायदो जोंखौ जोंनि इउपिपिएल हान्जानि बिबानगिरि बिथांमोनखौ चेयारमेन बा आंखौबो एमसेलेखौ जोबोद गोजोननाय मोनदो आरो जोङोथ' बुंदोंमोन जोंनि गेजेराव जों सोलायनायखौ लाबोनांगोन। दिनै बेनो जोङो आरो जोंनि थांखियानो जाबाय बिटिआर गोरोबथाखौ महर होनाय आरो बेबायदिनो जोङो दिनै 5 बोसोरनि गेजेराव जोङो खिन्थु जोंनि जि बिटिआर गोरोबथाखौ बहुद गिता माबाखौ फसंथानफोरखौ जों महर होनो हागोन आरो बे जोंहा मोनबा अलरेडि बिटिआराव माबा डिस्ट्रिक्ट दोङो। जोङो जोंनि बे बिटिआर गोरोबथानि थांखि बायदि जोङो 2 डिस्ट्रिक्टबो मोननो थांगासिनो जादों। बे जाहैबाय माइनावस्रि आरो हालंगि। बेबो अलरेडि इमप्लिमेन्ट जाखाबाय, दा अलरेडि नटिफिकेसन ओंखारनांगोन। बे मोनसे नोंथांनि मोनसे बाख्नायथाव हाबाफारि। दा नैबे थिख्लिसुबावबो नोंथाङा थांनाय बोसोरनि आं बिथांमोननोबो 3 लाख होदो आरो आं गोबां थानसालि बा बेबायदि लामाफोरावबो आं फोसावनानै होबोदो आरो फैगोन बोसोरनिखौबो अलरेडि आङो फोसावखाबाय। मानो होनबा बे आंनि जेराव आं नायनानै होनो हायो बेबायदिनो आं फोसावगासिनो दङ। हिसाबै माखासे माने थांखिफोर थायो जायफोरा दिनैसिम अरुणोदय आसनि मोनाखै बा न' मोनाखै बेनि सायाव दा जोंहा रायजो राजा जोंहा बिटिआर हालामनि रायजो राजाया एसे कनफिउज दङमोन। दा अरुणोदय आसनिया मा रायजो राजाया बुजिना मोनाखैमोन। दा दिनै अरुणोदय आसनिखौ बुंनांगोन गोबां गोरिब गुन्द्राया मोननो हादो। दिनै फोथायनाय फैदो आरो जाय मोनबाय आरो मोनैफोरखौबो जों होगोन आरो बेबायदिनो जोंहा रेशन कार्ड दिनै जोंनि बिटिआर हालामाव गासिबो प्रायभाग मानसियानो दिनै गोरिब गुन्द्रा। बेनिखायनो जों फोसावगासिनो दोङो बयबो जाहाथे जायनो रेशन कार्ड नांगौ 100% नोंथांमोना बै आसनिखौ ला आरो जाय गोरिब गुन्द्राया रेशन कार्ड मोनगोन बे खेबाव जोङो आयुष्मान भारत कार्ड दिनै बै कार्डखौबो दिनै जोंहा भारत सरकारा गासैबो रेशन कार्ड हल्डारखौ होनो थाखाय जोंखौ खावलायदो। बेनिखायनो जोंबो दिनै बे कार्डखौ गासैबो रायजो राजानो होनानै जोंनि गोरिब गुन्द्राया गोबां बेमार जायो। दिनै
जाय आयुष्मान भारत कार्डखौ मोनगोन बिथांमोना दिनै प्रत्येक न'खराव 5 लाख रां मोनगोन दिनै गोरिब गुन्द्राया केन्सार बेमार जायोबा सोरबा किडनि बेमार जायोबा दिनै बिथांमोना ट्रिटमेन्ट खालायनो हाया दिनै आयुष्मान बे भारत कार्डआव मा जागोन बोसोराव 5 लाख मोनगोन दिनै बिथांमोना जुदि केन्सार बेमार जायोबा सोरबा अन्थाइ जायोबा दिनै गिदिर हस्पिटालाव थांनानै 5 लाखनि खाबु लानो हागोन आरो बेनिखायनो आंबो खावलायगोन जाहाथे गोरिब गुन्द्रा न'खरफोरा दिनै रेशन कार्डनि लोगोसे जाहाथे बयबो आयुष्मान भारत कार्डखौ लायो आं बेखौनो खावलायनाय थाबाय रायजोआव बे खेबाव जोंनि बे सरकारनि दिनाव आंथ' बुंदो दिनै जोंनि सरकारा खामानि मावनाया मात्र 1.5 बोसोर जादों जों बै 1.5 बोसोराव दिनै आंहा 10टा VCDC दङ खालिंदुवार बिहाबाव दिनै गोबां खमै आं 5,000 दिनै गोरिब गुन्द्रानो आङो बै काच्चा आरो आवास प्लास मोननै स्किम फैबाय आं होनो हादो दिनै बयबो बुंदो दिनै नंमारगो गोरिब गुन्द्राया जाबायदि न' मोननांगो आरो जों मोनबाय आरो आं बुंदो बिनि उनावबो जोङो बे न'फोरखौ होखांनायनि उनाव बड'लेण्ड आवास योजना होननाय मोनसे आखौ जों न' होनाय जागोन जाहाथे जोंनि ओनसोलनि गोरिब गुन्द्राया रावबो जाहाथे थालाङा जोङो नायै बे आसनिखौबो होनाय जागोन गासै बाहागो लाफैनाय गासै जोंनि कालिंदर समस्थिनिनो मानगोनां गाहाय चेयारमेन आरो दिलीप MCL दा सेक्रेटारि जों गणितनि बोसोराव जोङो मोननो हायाखैमोन देग्लाय जोङो मोननो हादों जोबोर गोजोननाय थाबाय जोङो दा जों बे सेकखौ जोङो जोंहा थानसालि लुबाय थादों बे थानसालिखौ जोङो लुफुंनो नाजागोन जोङो आं बेखिनिखौनो सोरखौ साबायखर होबाय आं दा बिटिआर सरकार आरो लोगोसे जोंनि बे कालिंदर समस्थिनि MCL सारखौ साबायखर जोङो जेसेबांखिनि जौगाथाय मोनदों माने गामियावबो जोङो न'खर न' मोननो हादों बिटिआर सरकार जानायनिफ्राय जों जाखिनि जोङो मावनो गोनां हाबाफारि मावफुंनो हादों दा बे समाव जोङो न'खराव माने गोरिब गुन्द्राफोरा माने न' गंसे मोननानै जोबोद अनसुंथाइ मोनदों दा बिनि थाखाय आङो बिटिआर सरकारखौ आरो प्रमद सारखौ आङो रोजा साबायखर बावहरदों दा बेनो जोंनि बे जोंहा फैबाय थानाय जोंनि समाव जोङो जाफुंसार महरै जोङो मावफुंलांनो हाथों आं बेखौनो खावलायबाय बे दा जोंहा बे आलारि सोरांनि जोंहा जिखिनि अनसुंथाइ मोनदों जोंहा सरकारनिफ्राय जोंनो 2 लाख रांनि जोंनो चेक होदों बेयावनो दङ बेखौ होदों दा जों बेखौ जोङो जोंहा MCL सारा जोंनो होबाय आरो बेखौ दिलीप कुमार बर' सारा जोंनो बेखौ गथायनानै होबाय दिनै जों जोबोर गोजोननाय मोनदों जों माने बिटिआर सरकार जानायनिफ्राय माने जों जोबोर अनसुंथाइ मोनबाय आरो माने सिगांनि समावथ' जों मोनाखैमोन आरो बेफोरबायदि आरो सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव